এইগিলা পেলাই দি শুকাই গৈছে बेलथायबाय थायासै बियो खालामजोबबाय बे जायगायानो माबा ओइथिं लांनांगौमोनथ' फिन खेब लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे दिनैनि आसाम इलेक्सन रिजाल्टआव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय थ' बे समावहाय आं फाइनाल रिजाल्टखौ नोंथांमोननि सेराव दिन्थिनो आखायाव लादों गिबियावनो माजबा समस्ति माजबाट थ' बे समावहाय थारैनो फाइनालि BPF-निफ्राय सरन बर'आ उइनार जाबाय बेनिफ्राय उदालगुरिया फाइनाल राउन्डआव सफैथ'वाखै दायो 15 राउन्डआवहाय सफैबाय थ' आरो 16 राउन्डआ सोलिगासिनो दङ रेहन दैमारि बिथाङाहाय दायो लिग लागासिनो दङ 75,929 टंला समस्ति थ' टंला समस्तियाव फाइनालि BJP-निफ्राय उइनार जाबाय आरोना लोगोफोर BJP-निफ्राय बेकेन चन्द्र डेकायाहाय 53,601 बिथाङा देरहासार जानो हादों आरोना लोगोफोर UPPL-निफ्राय गैला कंग्रेसआ सेकेन्ड थांदों आरो बेहाय टंला तामुलपुराव दायो फाइनाल रिजाल्टआहाय सफैथ'वाखै 16 राउन्डआवहाय जानानै थांबाय दायो 17 राउन्ड सोलिगासिनो दङ बेहायबो BJP-निफ्राय लिड लागासिनो दङ बिस्वजित दैमारिया 78,062 मिनिमाम 20,000-आनो जाहैसिगोन आरोना लोगोफोर बिथांनि जितु 20,000 बांसिनहाय बेनि उनावहाय परबत जराया फाइनाल रिजाल्ट सफैथ'वाखै दायो 14 राउन्डआ जानानै थांबाय 15 राउन्डआ सोलिगासिनो दङ मानास सेरफाङाबो फाइनाल राउन्डआ सफैथ'वाखै 17 राउन्डआ जानानै थांबाय 18 राउन्डआ सोलिगासिनो दङ बेहाय BJP-आ लिड लागासिनो दं दायो नाम्बार 1आवहाय सेकेन्ड रायजो दल
स' लोगोफोर नोंथांमोना जेबो टेनसन दालासे आं हानायसिम नोंथांमोननि सेरावहाय फाइनाल रिजाल्टखौ आं होनो नाजाबाय थागोन। जायफोरानोखि नोंथांमोना आंनि बे चेनेलावहाय गोदान, नोंथांमोना अननानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लोगोसे भिडिअखौहाय शेयार खालामदो आरोना लोगोफोर, जाहाथे बयबो दिनैनि फाइनाल रिजाल्टखौ नायनो होनानै नेना थानाय बिथांमोनाबो नुहैयो आरोना लोगोफोर। थ' दा बे समावहाय मानास समस्थियावहाय फैलाजे बरगयारियाहाय UPPL बिजाथिनिफ्राय गसंदोंमोन। थ' बिथाङा दायो थामथि मासियावहाय दंथ'यो आरोना लोगोफोर। सेथि मासियावहाय BPF निफ्राय दङ थानेस्वर बसुमतारिया सेथि मासियाव आवग्रिनानै दङ। बिथाङा दायो 43,809 आव बांसिन लिड लागासिनो दं आरोना लोगोफोर। 43,809 खौ बिथांमोननिख्रुइ बांसिन मोनदों। टटेल बिथाङा 81,720 याव लिड लानानै दं आरोना। Fine. Ah. मानास सेरफांनिफ्राय आरो बिथांमोना मा दङ? लखिमपुर क'क्राझार समस्थियावहाय नायदो। क'क्राझार समस्थियाव दायो फाइनाल राउन्डआहाय सफैथ'वाखै। दायो 12 राउन्डआहाय जानानै थांबाय। 13 राउन्डआ जागासिनो दङ। थ' बेनि गेजेरावनो दायो हाग्रामा महिलारिनि बिसि सेउलि महिलारियाहाय लिड लागासिनो दङ आरोना लोगोफोर। 63,843 यावहाय बिथाङा बांसिन दायो भटखौ मोननानै दङ 32,223। बेनिनो नैथियावहाय लरेन्स इस्लारि UPPL निफ्राय। बाक्सा समस्थियाव दङ। बाक्सा समस्थियाव दायो फाइनाल राउन्डआहाय सफैथ'वाखै। 17 राउन्डआ सफैबाय। दायो फाइनाल राउन्डआ जासिगोन आरोना दसे उनावहाय। बेहाय दङ BPF निफ्राय सेथि मासियाव दायो मनेस्वर ब्रह्मआहाय लिड लागासिनो दङ 86,637। राकेश ब्रह्मआ लिड लादों 38,500।
58 फाइनाल राउन्डआनो जासिगोन नैबे लास्ट राउन्ड आरोना थ' बिदिब्ला बाक्सा समस्थियावहाय बिपि एबा उइनार जागोन बायदि मोनबाय आरोना लोगोफोर। बावखुंग्रि समस्थियावहाय 13 राउन्डआ जानानै थांबाय। दा बे समावहाय बिपि एफआनो बांसिन लिड लानानै दङ बेहायबो 50,889। बेरगाव समस्थिया फाइनाल राउन्ड जाबाय। बिथां बिपिएफनिफ्राय उइनार जाबाय आरोना लोगोफोर महेस्वर बर'। बिथाङा 37,797 आवहाय देरहासार जानो हाबाय आरोना। बिश्वनाथ समस्थियावलाय जोबाखै रोगानाया दिखियाजुलि समस्थियाव दुमदुमा जों दायो आसामनि बाहेरनिखौ जोंनि बिटिसिनि बाहेरनिखौबो नायगोन आं दसे उनावहाय। थ' दा बे समावहाय आं मोनसे दंबावो गहपुर समस्थियावहाय फाइनाल राउन्डआ जानानै थांबाय। बिजेपिनिफ्राय देरहाबाय आरोना लोगोफोर बेहाय उत्पल बरुवायाहाय 52,722 आव बांसिन देरहासार जानो हाबाय आरोना लोगोफोर बिथाङाहाय। इउपिपिएलआ गैया, कंग्रेसआव सेकेन्ड थांदोंमोन बेहाय गहपुरावहाय। थ' दा बे समावहाय आङो जोंनि बिटिसिनि बायजोआवहाय
नायनोसै आरोना लोगोफोर नोंथांमोना गुबुन जायगानिखौबो नायनो लुबैदों गोबाङानो नङा होमब्ला लोगोफोर थ' गिबियावनो आं माखौ नायनो झालुकबारि हेमन्त बिश्व शर्मानि समस्थिखौ नायगोन आरोना लोगोफोर झालुकबारि अ माइ गड बिदिब्लाथ' हेमन्त मामायानो देरहानानै 1,12,186 भटआव दायो लिड लागासिनो दङ बिदिब्लाथ' बे झालुकबारियाव हेमन्त बिश्व शर्मायानो बे मामायानो उइनारखौ थांखागोन बायदि मोनखाबाय आरोना लोगोफोर 80,000आनो बांसिन जानानै दंखायो नङा होमब्ला लोगोफोर झालुकबारियाव हेमन्त मामा लखिमपुरावबो बिजेपियानो दायो लिड लागासिनो दङ आरोना फाइनाल राउन्डआहाय सफैथ'वाखै बेहाय बरपेटा रड बेहाय आसाम गण परिषद बांसिन लिड लागासिनो दङ आरोना लोगोफोर बेहाय बिजेपिबो गैयामोन नामा इन्डिपेन्डेन्सल'सो दङ बिजनीया फाइनाल राउन्ड सफैथ'वाखै कमल सिंह नार्जारियाहाय इउपिपिएलनिफ्रायमोन बिजेपि अरुप कुमार देआ बिजेपिनि दायो सेथि मासि आवग्रिगासिनो दं आरोना लोगोफोर बिथाङाहाय बङाइगाव समस्थियावहाय फाइनाल राउन्डआ सफैथ'वाखै बेयावबो आसाम गण परिषदआ बांसिन लिड लागासिनो दङ बेहाय धेकियाजुलि समस्थियावहाय बिजेपियानो अशक सिंघालआ बांसिन लिड लागासिनो दं आरोना लोगोफोर बेहाय इन्डिपेन्डेन्स अनसुमा बसुमतारिया थार्डआव दङ कंग्रेसआ नैथि मासियावहाय दतमायाव राजकुमार ब्रह्म नैथि मासियाव इउपिपिएलनिफ्राय बिपि एबा दायो सेथि मासियाव आवग्रिनानै दं आरोना लोगोफोर फाइनाल राउन्डआ सफैथ'वाखै बेहाय दासो 13 राउन्डआ जानानै थांदों 14 राउन्डआ सोलिगासिनो दं आरोना गोबां साननायाहाय दसे उनावहाय फैगोन बिथांनि आपडेटआहाय गरेस्वर समस्थियावहाय दायो लास्ट राउन्डआ जाथ'वाखै फाइनाल राउन्डआहाय दा बेयाव बिजेपियानो देरहाखागोन बायदि आरोना लोगोफोर 95,000 मोनहैबाय नालाय पबित्र कुमार बर'आ 27,000 68,000आनो माइनास जानानै दङ अब्ला बेयाव बिजेपिया देरहाखाबाय होननानै उइनार सानना लाखादों आरोना लोगोफोर बाक्सा माने गरेस्वर समस्थियाव क'क्राझार
सोर दङ बिजेपि 1 लाख मोननो दङ मंगलदैयावहाय फाइनाल नीलिमा देवीयाहाय बिजेपिनिफ्राय बिथाङा उइनार जाबाय आरोना कंग्रेसनिफ्राय रिजुमनि तुलुकदारमोन मंगलदै समस्तियावहाय बिजेपिआ उइनार जाबाय परबत जरायावहाय कंग्रेसआनो बांसिन लिड लादों आरोना बे समावहाय इउ पिपलनिफ्राय दङमोन आयुष हासेन मण्डला बिथाङा 7665 ल'सो मोननानै दङ बिदिब्ला बिथाङा गैखालिया बायदि आरोना बिपिएफआ दायो बेहाय हारिनानै दङ सामागुरियाव फाइनाल राउन्डआहाय जाथ'वाखै आरोना तामुलपुर समस्तियाव फाइनाल राउन्डआहाय जाथ'वाखै 60,000 मोनहैबाय 23,000आनो माइनास जाना दङ प्रमद बर'निफ्राय बिब्दिब्ला दायो लास्ट राउन्डआहाय जानो थांगासिनो दङ बे तामुलपुर समस्तियावबो प्रमद बर'आ हारिसिगोन इउपिपिएलनिफ्राय बिजेपिनिफ्राय बिस्वजित दैमारिया उइनार जानायनि लामायावनो दंखायो आरोना जेरै साननायनि लामाया लास्ट राउन्ड नालाय थ' बिजेपिखौनो उइनार जासिगोन होननानै सानना लादों रायजोफोरा तामुलपुर समस्तियावहाय टंलाखौ फिन खेब आपडेटखौ नायफिननो नोंथांमोननि सायाव टंलायाव उइनार जाबायमोन ना बिपिन चन्द्र डेकायाहाय बिजेपिनिफ्राय तेजपुर आसाम गण कंग्रेस तिनिसुकिया उदालगुरियाव फाइनाल राउन्डआ जाबाय रिहन दैमारिया देरहाबाय दिपेन बर'आ जेनबाय 27,554 आवहाय दिपेन बर'आ इउपिपिएलनिफ्राय जेनबाय आरोना लोगोफोर
धेमाजियावहाय BJP उइनार जाबाय। डिब्रुगड़आवबो BJP यानो थांखागोन हमना ला। मानास सेरफांनिफ्राय BPFआ उइनार जाबाय लोगोफोर। EPPL फैलाजे बरगयारी अर्थात जोंस्रां ब्रह्मआ EPPL हानजानिफ्रायमोन, बिथाङाहाय जेनबाय।